खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ रायजोआव थांनाय माखासे सान सिगां मुसलमान हारिफोरा सोरखारनि हायाव आयेन बेरेखा दखल खालामनानै थानाय गासैबो मियाफोरखौ होस्रांनाय हाबाफारि लादोंमोन, जायखौ लानानै गोबां मुसलमानफोरनि गेजेराव दावराव दावसिबो सोमजिदोंमोन। माखासे दुथां सुबुंफोरा सोरखार आरो बिजेपिनि हेंथा प्रटेस्टबो खालामदोंमोन। बेनि गेजेरावनो सावरायनाय जादोंमोन बिटिसि ओनसोलावबो फैबाय थानाय समफोराव एबेक्शन खालामगोन नामा, बर'फोरनि गेजेरावबो एबेक्शन एबा होस्रांनाय हाबाफारि जागायगोन नामा, बेखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव सावरायनाय जादोंमोन। बेबादिनो दायो फिन भारत भुटान सिमाजों नांजाबनाय 46 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय माखासे रेभिनिउ गामिफोराव थांनाय दान मोननैसो सिगांनिफ्रायनो सोरखारनि फारसेनिफ्राय एबेक्शन खालामनायनि नटिस फैदों होनना गोसारनाय लोगो लोगोनो ओनसोलाव मोनसे गोजोननाय गैयै आरो दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दोंमोन। जाय थासारिखौ लानानै थांनाय माखासे सान सिगां रायजो राजाफ्रा गोबां बायदि माहारि आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोरखारि मावख'गिरिफोरनि खाथियाव गुबै खौरांखौ मिथिनो थाखाय थियारि जानानै दंमोन। बेबायदिनो कन्दबिल हाथाइसालि साखाथियाव थांनाय माखासे सान सिगां बेलासि समाव रायजो राजाफोरखौ लानानै सानथालि फरायसा आफाद, उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि गाहाय मावफुंगिरि सान्तिपुर बिट अफिसार बिथांमोननि गेजेराव मोनसे सांग्रांथियारि मेल हाबाफारि जालांदोंमोन। जाय मेलनि गेजेरजों फरायसा आफाद लोगोसे हाग्रा बिफानफोरनिफ्राय बेबादि सोरखारनिफ्राय जेबो राहा लानाय जायाखै एबा नटिस हरनाय जायाखै होनना रायजो राजाफोरनि सिगाङाव मिथिहोनायजों लोगोसे सोरबाफोर राजखान्थियारि दोलोआव बेवहाय लोब्बा दङब्ला गोजानाव थानाया मोजां होननाबो थांनाय माखासे सान सिगां गोख्रों हुमखि होनायखौ नुनो मोन्दों। नैथि खौराङाव दङ अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खांडुआ सानराइज फेस्टिभेल खुंनो फोसावदों, जाय भारतनि सानजा जोबथारनाय ओनसोल अन्जाव जिल्लानि दं गामियाव सानबानि हाबाफारिनि गेजेरजों जागोन। बे फोरबोखौ फैगौ 29 दिसेम्बरनिफ्राय 2 जानुवारिसिम खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों, जेराव साहस, मिथिंगा आरो हारिमुआरि हाबाफारिफोरनि मोनसे जुनिया रंजानाय दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन, जाय गोदान बोसोरनि गिबि सान ओंखारनायनि मोनदांथियाव जोबहैगोन। बे हाबाफारिनि थांखिया दावबायथायखौ बांहोनाय, साहस गोनां आरो मिथिंगायारि गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोदान खाबु सोरजिनाय, सोरबिथिं दावबायनायखौ बांहोनाय आरो ओनसोलारि सुबुं समाजफोरनि थाखाय आयनि फुंखा होनाय। गिबि मन्त्रि पेमा खांडुआ दावबायारिफोरखौ अरुणाचल प्रदेशनि मिथिंगायारिफोरखौ नायनो गोबां रायजोनि दावबायारिफोरखौ खावलायहरदों। थामथि खौराङाव दङ भारतनि हकी टीमआ बुहुम कापनि थाखाय क्वालिफाइ जाबाय। एशिया कापआव भारतनि दावबायनाया जागायजेननायनिफ्रायनो थोंजों नङामोन। गोजौसिन थाखोनि हानजा जानायमोनब्लाबो बिसोरो ग्रुप थाखोआव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। चीन आरो जापानखौ फेजेनदोंमोन आरो सुपार 4 थाखोआव खोला करियाजों ड्र जादोंमोन। जिखियानो जाया मानो हानजाया फैफिनदोंमोन। कच क्रेग पुल्टनआ बुंदोंमोन दि एसेबां मोजाङै जागायजेनाखैमोनब्लाबो नाथाय मोगथाङाव गोख्रोङै फोजोबदोंमोन। गेबें आरो फोरमान जादोंमोन मानोना भारतआ फाइनालाव सोलिफु चेम्पियन खोला करियाखौ 4-1 गलाव फेजेनदोंमोन। 8 बोसोर थाद'नायनि उनाव गावसोरनि ब्रैथि एशिया काप बिमुंखौ रैखा खालामदोंमोन। जोबथा मेचआव भारतआ जागायजेननायनिफ्रायनो बिबान लादोंमोन दि जेराव सुखजितआ गेलेनायनि 1 मिनिटनि उनावनो गिबि गलखौ सोनो हादोंमोन। दिलप्रीत सिंहआ 28 मिनिटआव सिगांनायखौ बांहोदोंमन आरो बेनि उनाव 45 मिनिटआव थामथि गल सोनो हादोंमोन। अमित रहिदासआ जोबनायनि 10 मिनिटनि सिगां पेनाल्टि कर्नार गलखौ देरहानायखौ रोखा खालामो। ब्रैथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिटिसि राजखान्थिनि खौरां। गोबां समफोरावनो बिटिसि खुंथायाव थाबाय थानाय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा रायजो राजाफोरनि थाखाय गोबां जौगालु खामानि, सुबुंफोरनि सानफ्रोमबोनि जिउआव नांगौ जानाय गासै बिथिंखौ लानानै खामानि मावगासिनो दं होनना बुंबोबाय थादों। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिए पार्टियाबो थांनाय 16 आरो 17 बोसोराव गोबां जौगानाय खामानि मावबोदोंमोन आरो बिपिए पार्टिया 2025 मायथाइयाव बिटिसिआव सोरखार दायोब्ला गोबांथार जौगानाय, आइजोफोरनि जेंना, लाइमोनफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांगोन होनना बाथ्रा बुंबोदों बिपिए पार्टिनि दैदेनगिरिफोरा। दा बे समाव रायजो राजा नोंथांमोन 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल पार्टिया रायजो राजाफोरनि थाखाय मा मा हाबा मावखो आरो हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरनि थाखाय मा मा मावखो? बे बेलायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन सोर बांसिन जौगानाय खामानि मावखो।
बेखौबो फोरमायहरदि सोर सासे दैदेनगिरिनि खुंथायाव हारि माहारिनि गेजेराव दावराव दावसि दाङाबाजि जायालासे गोजोनखौ मोननो हादों। फैगौ 22 सेप्तेम्बरनि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय दासान्दि बिटिसिनि मोनफ्रोमबो दोलो एबा पार्टिया गाव गावनि पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेलफोरा दासान्दि सोलिगासिनो थादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसिनि मोननै गोहोगोरा रिजनेल पार्टिया गावसोरनि मोननो गोनां गोबां सिटनि खोथाखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायगासिनो थानायखौबो नुनो मोननाय जादों। जेरै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपि पार्टिया जानो गोनां 2025नि बिटिसि बिसायख'थियाव हारसिङैनो मोन 21निबो बांसिन बियाबाव देरहासार जानानै फिन बिपिएफआनो सोरखार दागोन आरो बिटिसिआव खुंथायाव फैगोन होननानै बुंबोबाय थादों, जेराव हाग्रामा महिलारिया बुंनायखौ नुनो मोनदों। गुबुन फारसे प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टियाबो हारसिङैनो गोबां मेजरिटि सिट लानानै इउपिपिएलआनो फिन आरोबाव सोरखार दागोन होननानै बुंबोबाय थादों। थारैनो 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव सोरनि दैदेननाय दोलोआ बांसिनै सिट लानानै हारसिङै सोरखार दागोन? नोंथांमोना बबेबा मोनसे पार्टिया हारसिङै सोरखार दागोन होनना सानोना? जुदि सानो अब्ला बबे मोनसे पार्टिया बेसेबां एमसिएलए देरहासार जानानै फिन आरो सोरखार दागोन? बबे मोनसे पार्टिया बिटिसिखौ दखलाव दोनगोन? जापानाव मोनसे गोथौ राजखान्थियारि आंखाला जागायदों। रबिबार कालाराव गाहाय मन्त्रि शिगेरु इशिबानि बिबान एंगारनायनि फोसावनायनि उनाव बे आंखाला गोख्रोंसिन बांदों। जाय खुंथायाव थानाय लिबारेल डेम'क्रेटिक पार्टी एलडिपिनिबो दैदेनगिरि बिथाङा। इशिबानि बायदिब्ला बिथाङा पार्टीनि सिङाव इसिङारि गावस्रालायनायखौ होबथानो थाखाय गाहाय मन्त्रि मासिनिफ्राय बिबान एंगारनो थिरांथा लादोंमोन। मख'जाथावदि डिएलपिडिआ थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो इसिङारि आंखालजों मोगा-मोगि जाबोगासिनो दं। हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभनि थाखाय 2024 मायथाइनि बिसायख'थियाव एलडिपिआ गावनि बांसिन अनजिमाखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। दोलोआ 465 मासि गोनां संसदआव 233नि बांसिन मासि मोननो हायाखैमोन, जेराव खालि 191 मासियावल' सिमा गोनां जादोंमोन। पार्टीनि लोगोआरि कमेटआबो थोजासे मासि मोननो हायाखैमोन। बेनि फिथाइ महरै 1955 मायथाइनि उनाव गिबि खेबनि थाखाय एलडिपिआ 200 मासिफोरनि गाहायाव फैनो गोनां जादोंमोन। सिलचरनि सासे लाइमोनखौ पिस्तलजों गाग्लोबनायनि दायाव पुलिसआ मिज'रामनिफ्राय सानै लाइमोनखौ खादों। हमजानाय सेंग्राफोरा जाबाय मिज'रामनि आइजलनिफ्राय डेभिड मार आरो क्रिस्ट'फार वानलालपेका होनना सिनायथि होदों। हमजानाय सेंग्राफोरनिफ्राय सिलचर पुलिसआ गंसे अस्ट्रिमायाव बानायनाय ग्लक एयारगान पिस्तल, मोनद' एक्टिभ राउन्डजों लोगोसे मेगजिन, गंसे आइफन, गंसे CO2 गेस सिलिन्डार, 16 राउन्ड गुलि, गंसे चार्जार, नगद 20,000 रां आरो गंसे हिर मटर साइकेल जब्द खालामनो हायो। काचारनि पुलिस सामलायगिरि नमल महन्तनि बायदिब्ला सिलचरनि सासे थागिबि नलपट्टप दासनि अजदनि सायाव बिथा खालामनानै सानै सेंग्राखौ खानो हायो। मख'जाथावदि शुक्रबारनि मोनायाव 11:30 रिंगासो समाव नीलपट्टप दासआ आश्रम रडनि सेर सेर गावनि बाइकजों थांगासिनो दंमोन। अब्ला हरखाबै सिनाय मोनै सेंग्राया सानलाइट देहा फाहामसालिनि साखाथियाव बिथांनि बाइकखौ होबथायो आरो बिसोरनि गेजेराव सासेया नीलपट्टखौ सिलाइजों गाग्लोबो। सिलाइजों गाग्लोबनायनि फिथाइ महरै नीलपट्टनि आगदा आखाइया गाज्रि जोखोम जादोंमोन आरो बिथाङा लामायाव गोग्लैनानै थायो। बेबादि थासारियाव जेब्ला बिथाङा मददनि थाखाय होस्रिखावदोंमोन, अब्ला हाथियार गोनां लाइमोनफ्रा जाथाय जायगानिफ्राय खारखोमालाङो आरो माखासे सुबुंफ्रा जाथाय थिलियाव फैनानै रैखा खालामदों होनना बिथाङा फोरमायदों। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा, 24 नं मुसलपुर, 23 नं दिहिरा आरो 22 नं कक्लाबारि बियाबनि सुबुं गौमा मेलाव प्रमद बर'आ बाहागो लादों। बिथाङा गावनि बिबुंथियाव ओरैबायदि बुंदों दि बे बारनि बिटिसि इलेक्शनाव इउपिपिएल पार्टी देरहागोना रोखा जाबाय। बे मेलाव प्रमद बर'आ बाहागो लानानै आरोबाव बुंबावोदि बोखावजायै बाक्सा जिल्लाया सिगांनिफ्रायनो इउपिपिएलजों लैहोर लैहोर ओंखारबोगासिनो दं। मोनसे सम दंमोन जेब्ला बै समाव बाक्सा ओनसोलाव हिंसानि आबहावा दंमोन, नाथाय बै आबहावाया दा गैलिया। दिहुनथाइ गैयै राजखान्थिनि थाखाय जोंनि ओनसोला उन जानानै दंमोन बै समाव। आथिखालाव गासैबो हारि माहारिफोरजों दावगालांनो थाखाय इउपिपिएलनि थांखिखौ मदद होबोगासिनो दं आरो दिनै बिटिसिनि गासैबो बियाबनि सुबुं जथुमा सुबुंफोरनि लैथोआ जागायदों। 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ आबुं बांसिन अनजिमाजों सोरखार दागोन। बेराफारसेथिं आरोबाव हाग्रामा महिलारिया दुर्गा फुजानि सिगां बिपिएफआनो सोरखार दागोन होनना बुंनायनि सायाव प्रमद बर'आ ओरैबायदि बुङोदि हाग्रामा महिलारिया मा बुङो एबा मा बुङा आं मिथिया। सुबुंफोरासो थि खालामगोन बबे दोलोआ बबे पार्टीजों गोजोननाय थागोन। आं बड'लेण्डनि सुबुंफोरनि गोजोननाय आरो दुखुखौ बुजिदों।
बिथाङा बेखौबो मख'दोंमोन दि हाग्रामा महिलारिया थांनाय 5 बोसोरनिफ्राय सुबुंफोरजों गैया। दा बिथाङा बिसायख'थिनि थाखायल'सो ओंखारबोदों आरो बयबो मिथिगौ बिथांखौ। गिनाय आरो सिगिनायनि राजखान्थि गैला। हाग्रामानि जादुनि लावथिया बायबाय। हाग्रामानि सोदोबफोरा जेबो गुबै मावफुंनाय गैया होनना बुंबावो प्रमद बर'आ। राङापारा बियाब दुलाराय बाथौ गुथुमा माइनाव आरो लाइमोनफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खुंदों। सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि सिङाव थानाय राङापारा बियाब दुलाराय बाथौ गुथुमा मैया जुगिबिलनि गेलेग्रा फोथाराव गं 11 गामिनि माइनाव आरो लाइमोनफोरखौ लाफानानै खुंगा 15थि रायजोआरि सांग्रांथि मेल खुंदों। बे सांग्रांथि मेलाव फरायनायजों लोगोसे बाथौ धोरोमखौबो समानै लाफानांगौनि थाखाय फरायसाफोरखौ खावलायो। बे मेलावनो बियाबनि बोसोनगिरि आफादगिरि नेहाथारि आरो माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफ्राबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। गेदेमा मुंख्लंफोरनि होलांनाय बिहोमाखौ जों साफ्रोम बर' फिसाफोरानो मान होनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'आ। मख'नो गोनांदि मैया मुंख्लं दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि 25थि थैनाय सान फालिदों। गारलाबाथा बसुमतारि पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट आरो रामफल बिल दखरा एबसुनि बानजायनायाव मुंख्लं दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि 25थि थैनाय सानखौ गोसोखां सानखौ सानसेनि हाबाफारिजों सामथाइबारियाव खुंफुंनाय जादों। गारलाबाथा बसुमतारि पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि गाहाय नेहाथारि बिथांनि दैदेननायाव हाबाफारियावनो गारलाबाथा बसुमतारिनि आंगो बिसि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै आफादगिरि मानगोनां दिपेन बर', लेङाइ आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारि, नेहाथारि बिरखां नार्जारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारि, रांगिरि सुरन्जित नार्जिनारि, मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि काम्फा बसुमतारि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै रामफल बिल दखरा एबसुनि मावथिफारिया बिथांमोनाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।